हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे भिडिअ बराय हरबावनाय थाबाय दिनै आङो अमा बिबुजों नारजिजों संनो आखायाव लादों बेखौनो नोंथांमोननो दिन्थिनोसै नोंथांमोना नायलांदो बेयाव आङो फाथो गोरलै फोराननाय लादों नारजि इयाव खारै आरो संख्रि होगोन होनानै आं रहायग्रोनानै लागोन इखो मोजां रबजासिम दसे गोबाव खोबनानै दोनगोन आं इयाव दै बाङाय होदो दा आं बेखौ खोबनानै दसे गोबाव दोननोसै नैया गोदौबाय दैखौ मोजां राननो होगोन आं बेयाव बेनिफ्राय दसे खोबबावना दोननि दैया मोजां राननानै थाथों दा आङो आंनिया दाखालिनि लाबोनाय अमा बिबु एवफ्राम खाना दोननाय दोङो बेखौ आं बाङाय एवफिनगोन दा आं बेखौ एवग्रोना लानि नैया इखौ आं एवग्रोना लानि पियास बाङाय होनानै बेनि उनाव फालौ गुन्दै बाङाय होनानै आं हालदै होखाया मानो होनबा आं एवफ्रामना दोननायावनो हालदैखौ बुरजा होखादोंमोन बेनिखाय होला दा आरो खारै मैगंसो संगोन बेनिखायनो हालदैनि गोनांथि गैया दा आंनियाव फालौ गोरान देनाय दोङोमोन इखौ होनि दा आं इयाव नैया बाङाय फ्राम जाबाय दा आं अमा बिबु एवफ्रामना दोननायखौ होबाय एवफ्रामफिनाबाबो जागौमोन थेवबो आङो पियास होयिखाय दा पियास आरो फानलु होदों ओमफ्राय एवफ्रामबाय दा आं बेखौ दसे एवफ्रामगोन आं बेयाव संख्रिखौ बाङायल' होगोन मानो होनबा आङो नारजियाव संख्रि होखादो बेनिखायनो आंनियाव बेदराव नांजासिमल' होदो दा आंनिया नैबे मोनबाय माने जाथ'बाय आरो दा आङो नारजिखौ नायलायनि नैया आंनिया रबबाय नारजिया मोजांनो दैया रानजोब्बाय आरो दसे दोनबा खामगोनसो बेनिखायनो आं दैखौ होनोसै दा आं इयाव दै होनोसै दैखौ आं बाङाय बुरजा होगोन मानो होनबा गोबाव गोदौ होगोन गोबाव गोदौनानै मोननाया गोथाव जायो बेनिखायनो आं दैखौ बुरजा होनानै दा खोबना होनानै दसे गोबाव दोननि गोदौजासिम बिनि उनाव दा चेक खालामगोन नैया दा आं चेक खालामनि नैया गोदौबाय बहुद मोजां दा आङो इयाव बेदरखौ होनोसै आरो दा आं बेयाव नैया बिबु एवना लानायखौ होबाय बिनि उनाव दसे गोबाव दोननि गोदौनो होनि खोबनानै मोजांनो नैया गोदौबाय बहुद गोबाव गोदौबाय थेवबो मोजां रानाखै रानजोबाखै आरो रोसिया रानबावनांगोन जिमान गोबाव गोदौ होयो इमाननो मोजां गोथाव जायो बेनिखायनो आं दसे गोबाव दोनबावनि इमान रोसि नाङा दा आं बेखौ दसे गोबाव दोनबावनि मोजां रानथो रोसिया जिमान मोजां गोदौगोन माने गोबाव गोदौगोन अराव मानो गोथाव जागोन गोथावा बांसिन जायो बेनिखायनो आं दसे दोनबावनोसै नैया आंनिया जाबाय दा आङो साखिनायनि रानजोब्बायनो नैया संख्रि बाङाय नांबावगोन आं दा बाङाय होबावनि साखि नायना लाखानाया मोजां फार्स्ट टाइमावनो मानो होनबा उनाव जानो समायाव जुदि संख्रिया नाङाबा गोथाव मोना बिनिखायनो साखिखौ नायखानांगौ आरो आं नायखायो दा आंनिया मोनखाबाय आं बेखौ थिखांनोसै दा आं जानोसै नारजि आरो अमा बिबुबाथाय बहुद गोथाव मोनो आङो
बिनिखायनो आं नारजिखौ फ्राय अमा बिबुजों सङो अमा बेदरदो नङा दा नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम आरो दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो थुनानै हो बाय बाय